जोंना खिलि खांखा नैबे थिंख्लिफोरखौहाय दा नैबेवहाय मेम्बार सार मोननो होफैबाय आरो बिसिडिसि मेम्बार बे सारा सारनाव सोंनि बे थिंख्लिफोरखौहाय अबहाय लांगोन ओमफ्राय मा खामानियाव बाहायगोन सार बे वेलकाम बैक टू माय चैनल नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै लोगोफोर जोङो दिनैहाय थिंख्लि लायै लायै मोनसे मिटिंआव थांनो नागिरदों आरो नोंथांमोनहाथ' फेसबुकआवहाय नुखाबायानो जानो हागौ फेसबुकआव दासान्दि जोबोद हगारसावगासिनो दं आरो बिदिनो थिंख्लियावहाय हा सोनाय फट' बिदि GPS केमेराजों खेबलायनाय दा जोंना खेबखांबाय फट'आबो ओमफ्राय नै दा थिंख्लियावहाय हा लायलाय हाखौ सोथ'वाखै नै आंना लांदांसो ओमफ्राय माबायाव प्लास्टिकआव दं आरो हाया सोथ'वाखैसो दाहाय सोहैनोसै मिटिंआव थांनानै बेखौनो जोङो हैनो नागिरदों आरो मिटिंआवहाय दिनैहाय लायोनो बेखौहाय लांनानै सोर मा खालामहैयो बेखौ मिथिला सयेल टेस्ट खालामहैयो ना सोरनिबा न' लुनायावहाय हैयो सोरनिबा न' लुनायाव बाहायो बेखौथ' मिथिला जोङो ओमफ्राय जायखिजाया हैनोसै आरो बिहरनाय लेखा जोंहाथ' आजिखालि सेल्फ हेल्प ग्रुपआवसो गासैबो खामानियानो गासैबो खबरानो फैजोबसै नालाय ओमफ्राय दा सेल्फ हेल्प ग्रुपनि जानानै जोंबो बेखौहाय हैनो नागिरदों आरो हैनोसै दा टट'जों थांनो नागिरदों जोङो ओरैहाय आइमोनाबो लाबाय नै ओमफ्राय नैबे आइनाथ' माबा लायखाबावसो नामा मा गोबोरखि हासार लायखाबावसो गोबोरखि हासारखौनो लाखाबाय नै आंना गैथ'वा नै जोंना नैबावसो दङ बोरो जोंना मैला प्लास्टिकखौ लाबाय ओमफ्राय नैबे प्रसिडिं मिटिं खाथा ग्रुप सार्टिफिकेटफोरखौहाय लाबाय आरो सिल सिथाम बिदिखौहाय लाजोब्बाय एकाउन्टफोरखौहाय ओमफ्राय जों लागो खाथियावहाय मुभि जानो नागिरदों बर' मुभि जांख्रिथायनि थैसाम दा मोनानिफ्राय जागोन दाहाय नायनांगौ ओइ मुभि नाया दाहाय गाननाया ओमफ्राय जोंनि मजाथि बिसिटिसिनि सिङाव थानाय एबा दस्रा जोंनि सराइबेल ओरैहाय जाखिनि बिसिटिसि दङ बे सिङाव थानाय नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय आरो जोंना दिनैथ' 2 तारिख ओमफ्राय दिनैहाय माखासे बुस्थुखौहाय लाखिगोन आरो बे मिटिंआवहाय नैबे हात थिंख्लिजों लाखिनायजों लोगोसे हात थिंख्लिखौ लाखिनायजों लोगोसे माखासे खाथा पत्र जोंनि ग्रुपआवहाय जाखिनि खाथाफोर थायो प्रसिडिं बायदिसिना डकुमेन्टस बेफोरखौहाय लाखिगोन आरो ओमफ्राय दिनैहाय जाय हैनो हायो बे बिथांमोनाथ' हैखाबायानो ओमफ्राय 4 तारिखआवहाय मोनसे मिटिं जाबावगोन आरो बे अबहाय जागोनथाय बेखौथ' मिथिला जायखिजाया 4 तारिख गाबोनफोर खबर मोनगोन खोमा आरो ओमफ्राय बेवहाय गासिबो ग्रुपनि खाथा पत्र बेफोरखौहाय लाखिगोन ओमफ्राय एप्लिकेसन मोनफा मोनफा लिरनानै लांनांगोन आरो मोनफ्रोमबो ग्रुपहानो मोनफा मोनफा डिमान्ड खालामनो हागोन आरो गावबागाव बिसिटिसिनि चेयारमेनावहाय मोनफा मोनफा डिमान्ड खालामनो हागोन नोंसोरो जा डिमान्ड खालामनो गोसो सोरबा फुख्रि सोरबा दाउ अमा बेफोरनि आरो नोंथांमोना जाय नोंसिनि डिमान्ड खालामनो गोसोखौहाय एप्लिकेसनावहाय लिरनानै नोंथांमोनहा 4 तारिखनि मिटिंआव हैबानो जागोन आरो बेबायदि बिहरदों आरो दिनैहाय लाखिनाय नङानो एप्लिकेसनखौहाय ओमफ्राय दहाय बेबायदि खबर मोनदों आरो जोङो दा नाङा होननायखाय एप्लिकेसनखौ लिराखिसै एप्लिकेसन लिरनो नागिरखाबायमोन जोङो ओमफ्राय दिनै नाङा होननायखाय लिराखिसै ओमफ्राय 4 तारिखआवहाय हैनोसै आरो लिरनानै ओमफ्राय जोङो दा थिंख्लि लाबाय ओमफ्राय खाथा पत्र माखासे लाबाय बेखिनिखौ होबोखानोसै जोङो ओमफ्राय 4 तारिखआवहाय एप्लिकेसन लिरनानै दा सफैबाय आरो जायगायावहाय हैनोसै दे ओंखारदों हाखौ सोनानै लाबाय नै जोङो थांनोसै अब्ला बेवहायनो लाखिदों आरो लोगोफोर हाखौहाय होफैग्राफ्रा नै मेरला माबा लिरदोंना मेरला नाम लिरजोबदोंना औ ओमफ्राय जोङो नैबे थिंख्लिफोरखौहाय दा नैबेवहाय मेम्बार सार मोननो होफैबाय आरो बिसिटिसि मेम्बार बे सारा जोंना ओमफ्राय बेवहाय जोङो होफैबाय जमानो नै गासिबो दंजोबो माखासे ग्रुपफोरनि
ओमफ्राय जोङो सारमोनजों रायलायनि बिथांमोनहा मा होनो र' सारनाव जोंनि बे थिंख्लिफोरखौहाय अबहाय लांगोन ओमफ्राय मा खामानियाव बाहायगोन सार बे थिंख्लिफोरखौ प्रत्येकटा जोंनि BCDCनि आन्दाराव थानाय सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्रायहाय बे हाखौ बिहरनाय जादों बेनो मेनआ दाखालि फालिनानै थांनाय मेरामाथि मेरा देश बेयावहाय जोंनि गाहाय गिबि मन्थ्रि बिथांनि बिथोन बायदियैहाय जों बे हाखौहाय कालेक्सन खालामनो बिथोन होदों सेल्फ हेल्प ग्रुपखौ आरो सेल्फ हेल्प ग्रुपआ प्रत्येकटा गावबागाव ग्रुपनिफ्रायहाय बे थिंख्लिखौ कालेक्सन खालामनानै गावबागाव जायगानि हाखौहाय कालेक्सन खालामनानै लाबोनाय जादों आरो बेयाव जमा होफैनाय जादों जोङो बेखौहाय ब्लकआवहाय फाथायहरगोन जोङो ब्लकआवहाय कचुगाव ब्लकआव फाथायहरगोन आरो बिनिफ्रायहाय बिथांमोना गोजौ लेभेलाव फाथायहरगोन गोजौनिफ्राय बे हाया जाज जागोन बे हायाव माने खेथि मा आबाद खालामजाथावथाव बे बिसयफोरखौहाय हानि टेस्ट जागोन आरो बे बबे जायगायाव दङ मा आबादफोरखौहाय मोजां रूपै मावजानो हायो बे हिसाबैहाय सेल्फ हेल्प ग्रुपआवहाय दा बे गिबि मन्थ्रिया माबा मोनसेफोर मोनथायफोरखौ होनो होननानैहाय बाथ्राखौ सावरायदों बिनिखायनो बे मेरामाथि मेरा देश नैबे प्रग्रामखौ फालिनायाव बेखौ कालेक्सन खालामनाय जादों दा ब्लकनि बिथोन बायदियैहाय जों बेखौहाय गासैबो जोंनि BCDC अफिसावहाय कालेक्ट खालामबाय जों BCDC अफिसनिफ्राय बेखौ ब्लकआवहाय साबमिट खालामहैगोन एसेनो थेंक इउ सार अब्ला दा जोंना सारा मोजाङैनो बुजायनानै हरबाय बेनि थाखाय बिथां सारनिसिम थेंक इउ अब्ला नोंथांमोनहा मिथिखाबाय जानो हागौ बे हाफोरखौहाय मानि थाखाय कालेक्ट खालामदों बेखिनियानो दायो हाखौहाय होखांनानै ओंखारबोबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दिनैथ' प्रसिडिं बायदिसिना डकुमेन्ट्सखौ लाखियाखिसै जायखिजाया 4 तारिखआवहाय बेफोर डकुमेन्ट्सखौहाय लानानै फैनो थिनदों आरो माखासे गिदिर अफिसार सारमोनबो फैगोन ओमफ्राय बेवहाय नोंथांमोनहा बयबो मिटिं खोनासंनो थाखाय एसे थाबनो ओंखारबोलायदो आरो ओंखारबोनायजों लोगोसे माखासे प्रसिडिं बिदिनो डकुमेन्ट्सफोरखौ लानानै फैदो आरो होफैदो ओमफ्राय मिटिङाव फैनानै लिरफैयो ना मायो एप्लिकेशनखौहाय जायखिजाया न'आव लिरनानै लाबोखायोना मिटिङाव फैनानै लिरफैयो नोंथांमोननि गोसो आरो बाव फैनानैबो लिरफैनो हागोन सारमोना मा बुङो बेनि सायाव सोनारनानै ओमफ्राय न'आवबो लिरखानानै लाबोनो हागोन आरो स्किमफोराथ' बिदिनो जाखागोन बे अमा दाउ फिसिनाय ओमफ्राय लामा सामा बेफोरनो आरो गासिबो ओमफ्राय बेनो आरो दिनैना भिडिअ'आ 4 तारिखआव मिटिं जागोननि जायगाया बेयावनो आरो लोगोफोर आमलाइगुरि LP स्कुल ना ME स्कुल थायो बियो LP स्कुलावहाय नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायनानै एसेसो इनफरमेसन मोननाय बायदि मोनदोंब्ला अन्नानै कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरलायदो आरो लोगोफोर दा जोङो थांलायनोसै जोंना गारिया मानो थाबोखो अबे गारि ड्राइभारा उन्दुनानैसो थांबाय सानदोंमोन अब्ला जोङो थांनोसै आरो लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन